Morning. Morning. Happy New Year मा खबर बहा दं? आं न'आवसोलै। मेथाइ खोथा खोनासंदोलाय। बिसोर रायलायथ' दे। मियाथ' बे गफुर हाब्बाय मा हाब्बाय बुंनायखौ खोनाखादों दा? बमा सावलागासिनो दं, अमा बेदर जागासिनो दं। खिन्थु हाबाखैलै। हा? हाबाखैनो। बुंदोंमोनलै हाबथ'वाखै। हाबाखैब्रा बे इलेक्सन खाथिखायना बे इलेक्सना बे नै माबाल'सै ना बोसोरसेल'सै। फेब्रुवारि मासाव दा इलेक्सन गैया एमपि इलेक्सन दंना नेक्स्ट दा बेनि थाखाय जों होनदों ओमफ्राय खुनु लिखित'आ जायाखै सहिबो होआखै ओमफ्राय बे नियमा मा जायगा हाबोला पार्लियामेन्टआव पास जाग्रोयो दिल्लीयाव बेबो जायाखै जेबो खुगाजोंल' बुंबा मोसालागासिनो दं लाजिबायसो आं न'निफ्राय ओंखारनो बर'फ्रा जाम्बासो नामाब्रा आबसुफ्राबो मोसालागासिनो दं आरो मा खालामनो नागिरदों बे बर' नङि गामिखौसो सोनो नागिरबाय बर'खौ ओरै मोनसे उदालगुरिनिखौल' सोबाय नों खोनाबाय दा समस्ति मोननै जानो नागिरदों बर' नङि गामि दंना बेखौ सोजोब्बाय जाहाथे मेजरिटिखौ नन बर' देखायनो नागिरदों बे जेनेरेल खालामनो नागिरदों गासैबो सिटखौ एमएलए खौबो एमपि खौबो ओमफ्राय बे गथ'फोरनिखौबो बे बर' नङिखौसो सोनो नागिरदों बे बर'निखौ ओरै गारहरनो नागिरदों खोनाबाय बिसो दा नोंसोर मा सानो हेल' दा नोंसोर मा सानो मा साननांगौ हाबाखैब्रा बेबो आं मिथिगौ सहि होआखैना जेरावबो अफिसियेल जायाखैना लिखित'बो जायाखै जेबो जायाखै पार्लियामेन्टआवबो पास जायाखै नोंसोरसो इउपिपिएलखौ देरहा होदोंमोन ना भट होनानै